हाय लोगोफोर, आंनि चेनेलाव बयखौबो बराय हरफिननाय थाबाय। ओमफ्राय जों दायो नै उदालगुरि टाउनावहाय दंफैयो। नैबे मबाइल दखानावहाय मबाइल नायनो फैदों आरो। ओमफ्राय मबाइलखौ दिनै ओरैनो नायनानैल' थांनोसै, बायथ'नाय जानाय नंला। मा होनो, आंना मबाइल आं लाग्राया भिडिअ बानायनो बिराद प्रब्लेम जायो नालाय, मबाइलाबो एसे गोजाम जाबाय। ओमफ्राय आङो बेखायनो मबाइल गोदान बायनो सानदोंमोन आरोना, जेनेबा भिडिअ बानायनायावबो एसे हेफाजाब जानायनि आंहाबो। ओमफ्राय फैसा गैथ'यैनि थाखायनो दिनै बायथ'नाय जानाय नंला, ओरैनो नायनानैल' थांनोसै। अखा हादोंमोन लोगोफोर, ओंखायनो आङो भिडिअखौ मोजाङै बानायजोबनो मोनासै। ओमफ्राय जोंबो नै अखा हानायनि थाखायनो शपिं मल सिङावसो हाबनानै थाफैथ'नांबाय। ओमफ्राय नङाबाथ' आङो हाबफैयासो सानदोंमोन। ओमफ्राय फैबाय जेला माबा मोनसे बायनानै लांनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर, आंना मोजां बुस्थुखौथ' नोजोराव थांखाया नालाय, फैग्रोमोनानो माबा मोदोम फुग्राखौसो नायफैलाबायबाय। खम दामिखौसो नायग्रोखायो आङो लोगोफोर। ओमफ्राय बेलेग सिख्लाफ्राथ' मालाय गस्ला बायदिसिना बेफोरखौसो नायो। ओमफ्राय आंना माबा मोदोम फुग्रा बायदिसिनाखौसो नायलाबायो। फैसाबो गैया नालाय लोगोफोर, दाम गोसाखौ बायनोबो, ओंखायनो आङो माया दाम खम बेखौसो नायखायो। ओमफ्राय नै गथ'फोरनि गस्लायासो बिराद मोजां मोजां दङ आरोना, हौवासाफोरनि, हिन्जावसाफोरनि। मालाबा लांफैबानो जाबाय लोगोफोर। उदालगुरिनि बि मार्केटावहाय बिराद मोजां मोजां गस्ला दङ आरो गथ'फोरनिया। नै बावबो नै बिराद मोजां मोजां गेलेग्रा दङ गथ'फोरनि, उन्दै उन्दैफोरनि आरो। ओमफ्राय चेयारफोरबो दङ फिसा फिसानो गारि। ओमफ्राय नैबेयो बारबि फुथुला। ओमफ्राय चेयार फिसा फिसा दङ लोगोफोर, र' आं दा देखायगोन नोंसोरनो, जि मोजां मोजांखा।
नै गारि ओमफ्राय गथ'फोरनि सियार फिसा फिसा गथ' उन्दै उन्दै जिरायनो रोंहांनायफोरनि आरो बिसोरो जिरायनो मोजां जागोन गिदिरफ्राबो जिरायजागोन एसे देरफुनायफोराबो ओमफ्राय नैबेयो मा बुस्थुथाय ओरैनो साजायनानैसो दोनग्रा ना गेलेग्रासोथाय आङो सिनायासैनो आरो बेखौ नैबे सेन्देलखौ मोजां नुदोंनो ओमफ्राय हामगोना हामाथाय गाननाय नायनानै नायनोसै र' माबायदि नुयो आथिङाबो जा गिदिरखा आंना हामजायोना हामजाया गाननायग्रोनांगौसो जायो सेन्देलखौलाय मोजां नुदों कालारखौ र' गाननाय नायनानै नायथारनोसै थोयोना थोआ जासिनायावनो लाखाथारनोसै आंबो लोगोफोर मोननायावनो मोननाय नङाबा दा नाङा होनबा मोननाय नङाना ओमफ्राय आंबो होथारनोसै मोननायावनो गाननाय खाथारनोसै दुब्राब्रा आथिङाव सोनाय नायनानै नायथारनोसै लोगोफोर माबायदि नुखोथाय खिथाहरदो लोगोफोर समायनायाथ' समायखाथाराखै आथिङानो बोरैबा खान्दादाथार जेबो सेन्देल गानबाबो समाया होमबाबो र' गाननायनानै नायथारबाय आं नै लोगोफोर सेन्देलखौ माबायदि नुदोंथाय खिथाहरदोहाय दे माबायदि नुदों आं गाननायफिनबावबायसो खुनोनो बालायलायखाबायसो आङो गाननासो थांसै नामाथाय बेखौनो लासामसै मोजां नंबाबो नङाबाबो गस्लाफोराबो नै लोगोफोर जि मोजां मोजां दंखायो ओमफ्राय बिराद दाम गोसा ओंखायनो बायनोनो हायासै ओमफ्राय नै दाना मेथाइफोरबो फानो सिगांहाय मेथाइफोरखौ फानामोन ओमफ्राय नै आं मेथाइ नायनायावनो कारेन्ट थांना होखो ना माखोथाय ओमफ्राय जों दायो थांफिनसै लोगोफोर न'आव दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन लोगोफोर